खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि जोंना कलेजाव योगा एन्ड मेडिटेशन प्रग्रामनि प्रिपारेसन खालामगासिनो माने खामानि मावबोदों आरो बेखौनो दसे सम मोननाय समाव भिडिअ खालामनानै लादों आङो बेखौ माने आं जास्ट ओरैनो मेम'रेबल डेनि थाखायल' बानायनाय जादों माने बेनो आंनि लास्ट कलेज जानोबो हानाय खामला मावदों नामा होनदों मेम'रि थाथोंसै सोर होगोन फैसाया नोंथांमोना नायलांबाय थादो जों मा मावो हाजिरा मावदों बैथिं जोंनिया कलेज उइकनि साफा खालामनानै औ गाबोन आरो गार्जेन मिटिं इहाय ओइहाय सोरबा योगाया ओइहाय स्टार्ट जाबाय क्लासा 1:30निफ्राय सिबनानै माबायदि मोनदों सिबनानै माबायदि मोजां ना गफंजोब्बाय गफंलायदों र' नै फिथाइ सिरबाय लक्ष्मी समायदों आंबो एकटु फिसा फिसाखौ फुनांगौनो नै थिंजाय बेखौ सिबबावनांगौनो नैबेयो नेक्स्ट डेनि योगा एन्ड मेडिटेशन डे दा योगा खालामनो बयबो रेडि जागासिनो पेरेन्ट्स आरो स्टुडेन्ट बेनि उनाव 1:30निफ्राय क्लासेस दङ 73 जोंना बेवहाय दा रल नम्बर गाबज्रिगासिनो आरो 74 स्टुडेन्टनिबो नांलायगोन नङाबा फाइन member salam dari mana polisi dari mana sana ada kita punya pulang awal ini rumah kan tenang boleh kalau tenang dia udah pulang kita punya pulang awal ini rumah kan tenang boleh kalau tenang আমি আপোনালোকৰ बॉयगांव से ओके तो हिंदी आई होप आप सारे लोगों को थोड़ा समझ में आएगा सो आज हम सारे लोग यहाँ पे जो इकट्ठे हुए हैं ये किस लिए हुए हैं इसके बारे में आप सारे लोगों को थोड़ा सा मैं बताऊंगी कि यहाँ पे हम क्यों प्रेजेंट हुए हैं हम सभी लोग अपनी लाइफ में हमारे आज के टाइम पे ऐसा हो चुका है कि हम लाइफस्टाइल डिजीज मतलब हमारा जो लाइफस्टाइल है बहुत
Pause deh, pause. লাঞ্চৰ ফালে আগবাঢ়ি পেকেট লাঞ্চ দি আছে পেকেট লাঞ্চটো পেৰেণ্টছৰ কাৰণে লৈ ল'ব ষ্টুডেণ্টে পেৰেণ্টে লাইনত Sana time. दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदों अब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों